पाकिस्तान सरकारनिफ्राय भारत सरकारनिसिम मोनसे मिथिनो गोनां मेसेज हरदों। नंगौ, बे समाव पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रिया नरेन्द्र मदिनिसिम मोनसे मेसेज हरदों आरो बे मिथिनो गोनां मेसेज हरनायखौनो नोंथांमोननो फोरमायनो मोनसे खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बयबो मिथिगौ, थांनाय गोबाव समनिफ्रायनो भारत आरो पाकिस्ताननि सोमोन्दोआ मोजां नङा। मोन्नैबो हादरा नसुंसेब्लाबो मोन्नैनि गेजेराव गोरोबलायनाय गैया। नाथाय दिनैनि समाव पाकिस्ताना गोजोन लुबैनायनि भारत सरकारनिसिम मोनसे मेसेज हरदों। पाकिस्तान हादरा भारतनि बाहागो काश्मीरखौ गावजों सरजाबफानो गोबाव समनिफ्रायनो नाजाबोबाय थादों। बेनि थाखाय भारतजों गोबां गिदिर गिदिर गिख्रंथाव दावहाबो जानानै थांबाय आरो दिनैबो सीमायाव सम सम गुलि गावलायनाय जाथाय सोलिबाय थायो। बेबायदि दावहाजों दिनैसिम सानख'हायै सान्थ्रिफोरा जिउ गोमानांबाय। अब्लाबो दिनैसिम पाकिस्ताननि काश्मीरखौ लाफानो नाजानाय सिमाङा जाफुङाखै आरो दिनैबो बेखौ लानानै गोजौ थाखोआव सावरायलायनाया जोबनानै थाङाखै। नाथाय दिनैनि समाव पाकिस्तान हादरनिफ्राय मोनसे गोदान मेसेज हरदों भारत सरकारनिसिम। पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रि शहबाज शरीफआ बुंदों, दावहानिफ्राय जों गोबां सोलोंनो मोनबाय आरो दा जों गोजोनखौ लुबैयो। काश्मीरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय भारत पाकिस्तान खौसेयै मोनसे टेबोलावनो जिरायनानै सावरायलायनांगोन। दिनैसिम भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव खेबथाम दावहा जानानै थांबाय, जेराव गोबां दुखु खस्थ' सहायनांबाय आरो धोन सम्पति खहा जानाय, बेखौ जों लुबैफिना। पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रि शहबाज शरीफआ बे बाथ्राखौ गावनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिनानै होदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।